खुलुमबाय बड'लेण्ड इंखं टेलिभिजनाव दा समाव दिन्थिनो लादों बर' सावथुन नायलांदो फारि फारि। Neng Kideng. Ay, nोंसोर ओरै थांनाय. थां. बैथिं थांद'. ओइ, ओरै फैद'. नों आंखौ गिनो नाङा जाम्बि आंबो नोंसोर बादि मानसिसो आं गाज्रि गोसोनि मानसि नङा नों मा गामिनिमोनलाय आं हाब्रुबिलनि कलेज एडमिशन लानो थांनो नागिरदों बाह आंबो बे कलेजावनो एडमिशन लाबाय नों निखमार ना औ आंबो शिलंआव फरायनो बानानै देग्लाय गोदान नोंसोरजोंसो एडमिशन लाबाय नोंनि मुङा मा हिरा बाह लाभलि आंबो थांगोन बेयावनो फैदो आं थांफाखानोसै ओइ लोगोफोर फैदो गिनाङा ना
best. हा धोरोमबिरखौ नुबोआखै बा सिख्लाखौ मटर साइकेलाव लानानै उराय दावलागासिनो दङ गारि सालायनायखौनो गिखांबायथारबायसो आङो आइदै फाग्लि गिजिया दाबो फैया दखानाव थांनाया खाख्लुमासो नोंसोरलाय नोंसिनि बिखा बिख्लायासो लहरायजोबथारबाय नामा आयौ आजाखासै लोमजानायालाय मानो जि खाख्लुमनानै थाखोसै थैबायसो नामासै या मा जाखोनो मा जाखो गोलोमसावबाय गिजि जिउआ गारामासिम सफैथारबायलै गिसिबसि हाथारलालै आङो आइदै माबा लाबोलै गिजि आइदै गिजि माबा लाबोदोलै माबा लाबोदो गोलोमनो हामथारला माबा लाबोदो नैबे थालाव सिबलि नैबे थालाव थालोआव फैदो जारौ फैदो आयौ बोरैबासो जाथारसिगोन नामा नंथारबायमोनहां जायालै गिजि जाया आं जेबो जाया लाथिख' बिमा जुदि लोमजानाया बारा जायोमोनब्ला हाङा गन्थंजों गनो नागिरमोनब्ला गन्थंआ ओरै हमथेथारगौमोन आङो मिथिबाय आरो खुगाजों गनो नागिरमोनब्ला खुगाखौ ओरै नारथेथारगौमोन आङो खिथुजों गनो नागिरब्ला खिथुखौ ओरै नारथेथारगौमोन आङो गिजि खर' सानाया बारा मोनबाय आंखौ एसे बादो अननानै ओरैनोबा नोङो गथ' बाफेरनो मोनला गोब्रामबायबायसो नामासि र' लायनां बिदिब्ला बिदिबा माबार लायदो जाबाय माथो एफा लासैब्रा माबार बादो खर' सानाया खारो खोमा माबार बादो दे होनबा बादो दे आयु गिलिरथार दे लैबोलो हो मेघालय बांगालराव खामानि मावनाया माला फैलायखौरानलै फंबाय हलै थांखो सिहर आं दाना बिदि नंलालै मालाय बाजा खुमानायखौसो नुफैगारलायबायब्रा नों आंखौ थगायदोंसो साला नों आंखौ थगायदोंसो लोमजादों होननानै नों आंखौ थगायदोंसो नों होथारगोन आं साला हामालै बायदि हामालै नोंहा जों बाजानो मोनबाय